मणिपुरनि हिंसायारि थासारिखौ लानानै बीबीसीनि सिङाव थानाय थाइखाजरा लाइमोन कमिटि लहार बाप्टिस्ट युथ फेल'शिप लोगोसे बाप्टिस्ट युथ फेल'शिप इन्डिया जथाय ममबाति सावनानै आरज गाबदों। चिरां जिल्ला बुरसालियारिनि जेडी उइलियाम इंलिश स्कुलाव थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो मणिपुर रायजोआव कुकी आरो मेथै हारिनि सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि एबा हिंसायारि थासारिजों गोबां सुबुंफोरनि जिउ धोन सम्पतिनि खहा जाबाय थानाय गाज्रि थासारिखौ मोजां थासारियाव फैफिननायनि थाखाय दिनै बड' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव थानाय थाइखाजरा लाइमोन कमिटि लहार बाप्टिस्ट युथ फेल'शिप लोगोसे बाप्टिस्ट युथ फेल'शिप इन्डिया जथायै ममबाति सावनानै इसोरनाव आरज गाबदों। चिरां जिल्ला बुरसालियारि जेडी उइलियाम इंलिश स्कुलाव खौरां बिजोंनि सिगाङाव थाइखाजरा बीबीसी लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफ्रा मणिपुराव गोजोन फैफिननायनि थाखाय इसोरनाव आरज गाबो लोगोसे भारत आरो मणिपुर रायजो सरकारनिसिम थाबैनो राहा लानो खावलायहरदों। गिबियावनो आङो जोंनि मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि गेजेराव बेबायदि केन्डेल प्रग्रामखौ नोंथांमोना गासैयावबो गोसारहोनो थाखाय जोंखौ मदद होफैनायनि थाखाय जोङो जि मणिपुरनि बिषयखौ लानानै जोङो दिनै एसे जोङो बाव गासैबो जोङो ख्रिस्टान हिसाबै जोङो ज' जादों, खिन्थु जोङो सोरबा जातिखौ सोरबा धर्मखौ जोङो माबा मोनसे इनसाल्ट खालामनो थाखाय नङा। जि मणिपुराव जाबाय थानाय घटना बेखौ जोङो दुखु मोनदों। मणिपुराव मोननै जातिखौ लानानै बिसोरो दावराव दावसि दाङाबाजि खालामदों। बे जायगायाव जि मानसिफ्रा दावराव दावसि जादों बेबो जोंबादि एखे मानसि। बिनिखायनो जोङो दुखु मोननानै दिनै बे जायगायाव बे स्टेटआव माबायदिया सान्थि फैफिनगोन बिनि थाखाय जोङो गोबां बेबादि केन्डेल लाइट प्रग्राम खालामनानै जोङो इसोरनियाव आरज खालामदों आरो जोङो गोबां एसे सिगाङाव जोङो बेबादि प्रग्राम खालामनानै थांबाय। जोङो इसोरनियाव बेबादि मोनफा मोनफा जोङो आयदा बिसय लानानै जोङो बिनियाव आरज खालामदों। मानो होनब्ला बियो गासैखौबो हाग्रा इसोरखाय बे मणिपुराव सान्थि फैफिननांगौखाय मोननै जाति मोननै धर्मनि गेजेराव बेबादि अनलायनाय बिसास खालामनाय फोथायलायनाय फैफिननांगौखाय जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों। दिनैसिम सरकारा राहा लायाखै, मा बुंनो सानो सरकारनिसिम? जोङो गोबां सिंनि खोथा जों लोहाबनानैबो जोङो बुंनो रोङा आरो जोङो थांनोबो गोसो गैया। एसे जोङो ख्रिस्टान धर्मनि जोङो खामानि मावग्रा जोङो हिसाबै जोङो बेखौनो कामना खालामगोन। बे जायगायाव जि जातिखौ लानानै धर्मखौ लानानै दावराव दावसि जादों, जोंनि दैदेनगिरि सरकारफ्रा जोंनि इण्डियाननि सरकार जाय दैदेनगिरिफोर देशखौ दैदेनग्रा आरो स्टेट दैदेनगिरिफोर जोङो बिसिनिसिम गुरैयै खावलायदों। इसोरा बिथांमोननि सायाव आशीर्बाद होगोन, आरोबाव लिडार जानो थाखाय बिथांमोनखौ आशीर्बाद होगोन बेबादि मोजां खामानिखौ मावोब्ला। इसोरनिसिम मा बुंबावनो सानो जोबथायाव? जोङो फोथायदों, जोङो जि इसोरनियाव आरज खालामदों, निस्सय जोङो जि फोथायनानै आरज खालामबाय इसोरा बेखौ बुंदों गावनो, जिखौ नोंसोरो फोथायनानै आरज खालामदों नोंसोरो बेखौ मोनखाबाय होननानै फोथायदो। जोङो बेखौ फोथायनानैसो दिनै बे केन्डेल प्रग्रामखौ खालामदों आरो निस्सय गाबोन समफोरनिफ्राय फोथायदों बे मणिपुराव गोजोननाय रंजानाय आरो बेबादि जाति मोननैजों अनलायनाया फैफिनगोन। मानि बानजायनायाव बेखौ दिनै खालामदों? जोङो बेखौ इयुथ कमिटि बीबीसी थुक्राझारनि बानजायनायाव जोंनि बे थाइखाजरा एरिया इयुथ कमिटिया जोङो बेखौ दिनै जोङो अर्गानाइज खालामदों आरो गोबां जोंनि बे थाइखाजरा इयुथ कमिटिनि जोंनि गोबां चार्च मण्डलिफोरनिफ्राय जोंनि पेरेन्ट महिला इयुथ कमिटिनिफ्राय बेबादि दुखु खालामनो थाखाय बाव ज' जाफैदों। बिनिखायनो आङो जोंनि गासै एरियानि चार्चनिफ्राय सफैनाय गासै जोंनि फोथायारिफोरखौबो बे मिडियानि जानानै आङो हामबाय होननाय आरो गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय एसे आङो एरियानि प्रेसिडेन्ट हिसाबै। दिनै जोङो मणिपुराव जाबाय थानाय जि कनफ्लिक्ट, बे कनफ्लिक्टनि सायाव बेस खालामनानै बे केन्डेल लाइट प्रेयारखौ खालामनाय जादों। बीबीसीनि सिङाव थानाय जि मिरु लाइमोन आफादा दाब दाब जायगायावहाय दिनै खालामनाय जादों। थाइखाजरा एरियायावहाय जोङो नैबे सारियालियाव थानाय जेडी उइलियाम इंलिश स्कुल कम्पाउन्डआव जोङो खालामबाय आरो बामोनगाव एरियायावहाय थानाय जि बामोनगाव बाप्टिस्ट चार्च कम्पाउन्डआव खालामनाय जादों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय पाटगाव सिनामारियाव थानाय जि जोंहा सिनामारि बाप्टिस्ट मिसन साब सेन्टार दं बेवहाय खालामनाय जादों आरो आमथिखायावहाय आनन्द होननाय जायगायाव खालामनाय जादों आरो बर'फोथा एरियायावहाय बर'फोथा बाप्टिस्ट चार्च कम्पाउन्डआव जों बेखौ खालामदों आरो थुक्राझार एरिया हिसाबै 2 नाम्बार थुक्राझार बाप्टिस्ट चार्च कम्पाउन्डआव जों खालामदों। लोगोसे दिखियाजुलियावहाय बे प्रग्रामखौ जों दिनै अर्गानाइज खालामदों आरो बेयावहाय आङो दिनै बेयाव बाहागो मोनफादों। थाइखाजरा एरिया बाप्टिस्ट चार्च इयुथ कमिटिनि आन्दारावहाय
दिनै बे फारिलाइखौ जों खालामनायावहाय आंबो बाहागो मोनफानानै गोजोननाय मोन्दों आरो जों गुबुन गुबुन आर'ज आयदाखौहाय इसोरनियाव जों खोन्थाबाय इसोरनियाव जों आर'ज खालामबाय बिसेसके मणिपुरनि थासारिखौ लानानैहाय गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक